खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जौ बायनाय आरो फाननायनि बेलायाव केलेंकारि खालामनाय जाथायखौ लानानै इडिआ दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाल बिथांखौ खेबसे नङा खेबनै नङा गासै खेबथाम सामन दैथायहरनानै सोंनाय फिननाय लानो थाखाय इडिनि गाहाय मावखुलिसिम नुजाथिहैनो थाखाय खावलायहरदोंमोन। नाथाय गासैबो सामन दैथायहरनायखौ बिथाङा आयेननि बेरेखा आरो बिजेपि दोलोनि फाव फान्दायनायसो होननानै नेवसिगारदोंमोन आरो इडिनि मावखुलिसिम नुजाथि हैयाखैमोन, जायखौ लानानै बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बिथांखौ सोंखारिनायबो जादोंमोन। दा फिन इडिआ बिथांनो ब्रैथि खेबनि थाखाय सामन दैथायहरदों। इडिआ बिथांखौ दिनै फुंबिलिनि 11 रिंगायाव इडिनि गाहाय मावखुलिसिम नुजाथिहैनो थाखाय सामन दैथायहरदों। नाथाय बिथाङा दिनै गवायावसो 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थिनि थाखाय सावरायहैनो थांगोन होननानै मिथिना मोन्दों। बिथाङा दिनै इडिनि मावखुलियाव नुजाथिहैगोन ना गवायावसो थांगोन सम फैब्लासो मिन्थिना मोनसिगोन। गुजरात रायजोनि भादोदरायाव मोनसे गिख्रंथाव नाव बेलथायनाय जाथाय जादों, जेराव सा 12 फरायसाफोरा दै सिङाव गोदोलांनानै अबथिरा जिउ गोमानो गोनां जादों। मोनथिना मोननाय बादिब्ला गुजरात रायजोनि भादोदरायाव थानाय हरनि जाम्फैयाव गंसे प्राइभेट फरायसालिनि सा 27 फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरा पिकनिक जानो थाखाय थांदोंमोन, जेराव गासैबो हरनि जाम्फैयाव बेरायनो थाखाय गंसे नावआव गाखोदोंमोन। नाथाय सासेबो फरायसा आरो फोरोंगिरिफोरा लाइफ जेकेटखौ गानाब्लानो गाखोदोंमोन। जेब्ला नावआ जाम्फैनि गेजेराव सौहैयो अब्ला अभारल'ड जानायनि थाखाय नावआ जाम्फैयाव गोदोलांनो हमो। नावआ गोदोलांनायनि दान्दिसे उनावनो फायार ब्रिगेड बिफाना रैखाथि होनाय खामानिखौ मावदोंमोनब्लाबो सा 12 फरायसाफोरजों लोगोसे 2 फोरोंगिरिफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हायो आरो सा 10 खौ रैखा खालामनो हायो होननानै मिथिना मोन्दों आरो गोमानाय सा 5 फरायसाफोरखौ नागिरगासिनो दं होननानै मिथिना मोन्दों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समसिम साबेसे जिउ खहा जादों रोखा मोनथिना मोनजोबनाय जाथ'वाखै। थैनायनि अनजिमाया बांनोबो हागौ। बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव आरो रंजाथाव खौरां। थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो गोलाव 10 बोसोर बर' माहारिखौ थगायनानै गादबग्रा, बर' माहारिनि हेंथा खामानि मावग्रा आरो बर' माहारिखौ सोंखारिग्रा एमपि नबकुमार सरनिया बिथांनि एसटि सार्टिफिकेटआ गमामायैनो गोबां नाजानायनि गेजेरजों दानजामारबाय। गावखौनो बर' कसारी होननानै थगायनानै एसटि सार्टिफिकेट लानानै थांनाय 2014 मायथाइनि एमपि बिसायख'थियाव नबकुमार सरनिया बिथाङा क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै देरहानो हादोंमोन आरो बर' समाजाव सोमजिहोनानै गोबां रायजोफोरनि गेजेराव गावस्रानाय लाबोहोदोंमोन, जायखौ नुनानै बर'नि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे बारग' IRS अफिसार जनकलाल बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव गौहाटी गोजौ बिजिरसालियाव मोनसे PIL होनाय जायो, जायनि लेखायै एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ नायबिजिरग्रा मोनसे आफाद दाना होनाय जादोंमोन। गोलाव सम नायबिजिरनायनि उनाव जोबथा राय महरै एमपि नबकुमार सरनिया बिथाङा बर' कसारी नङा होननानै रोखा फोरमान जानायलाय बिथांनि एसटि सार्टिफिकेटखौ दाननानै होनाय जाबाय होननानै मिथिना मोन्दों आरो दान मोनसेसोनि उनावनो बिथांनि एमपि मासियाबो दानजानो हागौ होननानै मिथिना मोन्दों। एसटि सार्टिफिकेट दानजानायनि उनाव दायो बिथाङा क'क्राझार लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनो मोननाय नंलिया। बिथांखौ क्रिमिनेल महरै लानाय जायोब्ला बिथाङा 10 बोसोर एमपि मासियाव थानाय समाव भारत सोरखारनिफ्राय जेसेबां बेथन लादोंमोन गासैखौबो होफिनजोबनो नांगोन आरो माखासे सुबिदाफोर लानायफोरनिबो फाइन होनो नांगोन, नङाब्ला बिथाङा जेल जानो गोनां जानो हागौ। जों बयबो मिथियो दि मागो दमासि फोरबोआ बर'नि एंगारहायै मोनसे फोरबो। बड'लेण्ड हालामनि खुंजानाय गोजामसिम मख'जाथाव दि सुबनखातायाव मागो दमासि मेलाया मैयानिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि सुबनखातायाव खुंजानाय भारत आरो भुटाननि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि लाखिनाय आरो जौगाखांहोनाय थांखिजों खुंजानाय इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप मागो मेलाया गाजा गोमजायै मैयानिफ्राय जागायबाय।
जाबाय। बे मेलायाव बाहागो लाफैनानै गोबां गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि मोसानाय दिन्थिफुंनायजों बे इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप एबा बिसुखे मागो मेलाखौ जागायो। थारैनो बे इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप मागो मेलायाव लोब लोब सुबुंफोरा बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। बिटिआर सोरखारा बाक्सा जिल्लानि दारागावआव हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो फिन आरोबाव हानि पाट्टा राननानै होदों। बिटिआर हालामाव रायजो जाबोनाय साफ्रोमबो सुबुंफोरनि हानि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लादों बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'नि इउपिपिएल सोरखारा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव आरो कसुगावआव 10,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ रानखांनायनि उनाव फिन आरोबाव बाक्सा जिल्लानि दारागावआव सा 116 हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो बिटिआर सोरखारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो राकेश ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव हानि फोरमानलाइ राननायखौ नुनो मोन्दों। बिटिआर सोरखारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे हानि फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदों दि आथिखालनि बिटिआर सोरखारा बिटिआरनि साफ्रोमबो हा गैजायै सुबुंफोरनि हानि मोनथायखौ होनानै हानि जेंनाफोरखौ फोजोबनाय थांखिजों हानि फोरमानलाइखौ राननानै होजोबनाय जागोन। प्रमद बर' बिथां दैदेननाय बिटिआर सोरखारा 3 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय 1,06,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय जाबाय। नाथाय हाग्रामा महिलारी बिथां दैदेननाय सोरखारा थांनाय 17 बोसोर सोरखार खुंनाय समाव गासै 15,000सोल' हा गैजायै सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो हादोंमोन होननानै बुंदों एम रनजित बसुमतारी बिथाङा। मैया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारायाव खुंफुंनाय दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्मानि गिबि सानमोन। मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय मेहेरगोनां बाथौ गौथुमनि हाबाफारिया जागायबाय। बे जागायजेननाय मेलखौ बेखेवजेननाय सानाव ड तुलान मुसाहारिया हाबाफारिखौ बेखेवजेननायजों लोगोसेनो रायजोनि आबै रुंसारि सम्पाबती खेरखातारि गाहाय दरखंखौबो बेखेवो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा नायगिदिंहैनानै हाबाफारिनि सोमोन्दै खौरां लाफैनायखौ नुनो मोन्दों। बिथांजों लोगोसेनो रायजोनि गोबां मन्थ्रि बिबानगिरिफोर आरो हादरनि गुबुन दाब दाब जायगानिफ्राय सिबियारिफोरनि मैखोमै बाहागो लाफैनायखौबो नुनो मोननाय जादों। मोनथिना मोनबावनाय बादिब्ला 20 जानुवारि सानखालि गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां अफिसारफोर आरो गुबुन दाब दाब जायगानि मेलेमजिबि सोद्रोमाफोरा बाहागो लाफैगोनखौ मिथिना मोन्दों। आफां आसामनि गवालपारा जिल्लायाव थानाय धुपधरा ओनसोलनिफ्राय पुलिसआ गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवा आरो मोब्लिब तार हमनो हादों। पुलिस बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला रुलिसनि संगालिया संदाननानै स्रोदै खौरां मोननाय लोगो लोगोनो गंसे गारिखौ सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाखौ मोननो हादों। पुलिस बिफाना मिथिहोबावनाय बादिब्ला बैफोर बेरफ्रुग्रा मुवानि गेजेराव मोन 1,800 डेट'नेटर, मोन 2,352 जेलेटिन आरो गोबां मोब्लिबारि तारफोरबो दंफायोमोन। बेरफ्रुग्रा मुवाखौ मोननायजों लोगोसे पुलिसआ सासे सुबुंखौ खादों आरो गावसिनि आवथायाव लानानै सोंनाय फिननाय लानायजों लोगोसे गोख्रों नायबिजिरनो लाबाय होनना पुलिस बिफाना फोरमायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।